खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। जुबिन आरो सिद्धार्थनि गेजेराव एना-एनि जादोंमोन। मोनफ्रोमबो बिथिङाव शेखरआ सिद्धार्थखौ मदद होदोंमोन। चान्दमारी फ्लाइअभारआ फाहामनाय खामानिनि थाखाय हरथाम बन्द थागोन। सिमलायाव बाइक जाब्रबथाय, जाथायसालियावनो सासे जिउ खहा, सासे गोब्राब जखम। JSY फान्डनि 1 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव मारिगाव NHM नि सानै मावफारिखौ हमदों। काछाराव सासे नकल डक्टर हमदों। बिश्वनाथ लक्ष्मी फुजानि मेलायाव सासे लाइमोनखौ देगारजों सुथारदों। आसामनि भटार लिस्टआव गुबुनारि बारग' बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्माया थाबैनो सोदांनो खावलायदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। जुबिन गार्गनि सोमोनांथावै रुंसारि जानायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे समाव जुबिनखौ लानानै गोदान सुलुंफोरा सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बादिब्ला जुबिन गार्ग आरो सिद्धार्थ शर्मानि गेजेराव एना-एनि जादोंमोन। जुबिन गार्गआ गोसो गैयामोनब्लाबो सिद्धार्थआ सानसेयाव मोननै हाबाफारिफोर थि खालामदोंमोन। थांनाय 2 बोसोरनिफ्राय जुबिन आरो सिद्धार्थनि सोमोन्दोआ गाज्रि जाबोदोंमोन आरो एना-एनिया बांसिनदोंमोन। बे गेदेर बाथ्राखौ CITनि गेजेराव सिमान लादों जुबिननि मेनेजार आरो गाहाय दायनिगिरि महरै अजद होजानाय सिद्धार्थ शर्माया। रिपर्ट बादिब्ला जुबिननि बिसि गरिमा साइकिया गार्गआ मिथिस्लाबै सिद्धार्थ जुबिन गार्गजों गोबां बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। गुबुन फारसे जुबिनआ गुवाहाटी नोगोरमानिनो खारगुलियाव गोदान न' लुनायावबो माखासे रांनि बेले-बेजे खालामदोंमोन। जुबिनखौ रां सरखायनाय एबा जाख्ल'नायनि बिजों महरै बाहायदोंमोन। सिद्धार्थ शर्मानि गासैबो खामानिखौनो शेखर गस्वामीआ आबुङै मदद खालामोमोन। गुबुन सुबुङा जुबिनजों खाथि सोमोन्दो खालामोब्ला सिद्धार्थ आरो शेखर होखारनो सोलो खालामोमोन। मख'नो गोनांदि सानैबो दायनिगिरिखौ जयै लाना SITआ जेरा खालामनायाव बेफोर गासैबो बाथ्राखौ सिमान लादों सिद्धार्थ शर्मा आरो शेखर गस्वामीआ। आसाम सोरखारनि PW बिफाना फोसावदों दि गुवाहाटी नोगोरमायाव थानाय चान्दमारी फ्लाइअभारखौ गोनांथार फाहामथायनि थाखाय हरथाम बन्द होनाय जागोन। निउ गुवाहाटी टेरिटरियेल रड डिभिजननि एग्जिकिउटिभ इन्जिनियार फोसावनाय बायदिब्ला गुवाहाटी कमार्स कलेज ट्राफिक पइन्ट आरो चान्दमारी ट्राफिकआ 13, 15 आरो 17 अक्ट'बर 2025 नि मोना 10 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम बन्द थागोन। बे फाहामनाय साननि गेजेराव गासैबो गारिफोरखौ गुबुन लामाफोरनि गेजेरजों थांनो बिथोन होनाय जादों। राजकर फुब चरनिया रड, MT रड, बामुनि मैदान, रेलवे कल'नि रड, मटर गारिया नुनमाटी लामा, कृष्णनगर, मिलनपुर रड बिफाना दावबायारिफोरखौ बेबायदि दावबायनायनि बिथांखि लानो आरो उसुबिदानिफ्राय बारग'नो थाखाय ट्राफिक डायभारजनखौ मानिनो खावलायदों। फाहामनाय खामानिखौ मोजाङै मावफुंनो थाखाय बेफोर राहाफोरखौ लानाय जादों। फाहामनाय खामानि आरो गोहो गोनां ट्राफिक मेनेजमेन्टनि सोमोन्दै फोसावलायखौ गाहाय इन्जिनियार कामरुप मेट्र'नि डिपुटि कमिशनार आरो गुवाहाटीनि पुलिस कमिशनार ट्राफिकजों लोगोसे गाहाय मावख'गिरिफोरनो फोरमायहरनाय जादों। नोगोरनि ट्राफिक नेटवर्क मोनसे गोनांथार फोनांजाब चान्दमारी फ्लाइअभारनि दाथायारि गोलावजिउखौ लाखिनो थाखाय बियारिंफोरखौ सोलायनाया गोनांथार। बिफाना फोरमायो दि रायजोआरि दाथायफोरनि रैखाथि आरो जोरथाय लाखिनो थाखाय बेफोरबायदि होबथानाय सामलायनाया जोबोद गोनांथार। लोगोसे बिथांमोनहा नोगोरारिफोरखौ खोथा होयो दि खामानिखौ थि समाव फोजोबनो थाखाय आरो सानफ्रोमबोनि हान्था मेलायाव जेंना सोमजिनायखौ खम खालामनो थाखाय गासैबो गोनांथि सांग्रांथि लाखिनाय जागोन। बाक्सा जिल्लानि सिमलायाव गिख्रंथाव बाइक जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव बाइक जाब्रबथायाव सासे लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमानायनि अनगायै गुबुन सासे लाइमोना गोब्राब जखम जायो। सिमला पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय राङापानियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। सिमलायाव लोक्षि फुजा नायनो थांनाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बबेखानि गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ 22 बोसोर बैसोनि बिरफुं ब्रह्म आरो गोब्राब जखम जानाय लाइमोनखौ 23 बोसोर बैसोनि मिराज बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। बिसोर सानैबो पुब कामारि दैसानि। मिथिनो हानाय बादिब्ला बिरफुं ब्रह्म आरो मिराज बसुमतारी मोना शुक्रबारखालि मोनाबिलियाव सिमलायाव खुंनाय लोक्षि फुजा नायनो बाइकजों थांदोंमोन। बे समावनो गंसे कारजों गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। जाय जाथायाव बिरफुं ब्रह्मआ जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो मिराज बसुमतारीया गोब्राब जखम जायो। बबेखानि मिराज बसुमतारीखौ जोबोर गोब्राब हालोदाव ICUआव फाहामथाय होगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला बिरफुं ब्रह्मआ क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि सासे फरायसामोन आरो मिराज बसुमतारीया सासे खानाय सिनग्रा नापित। बिरफुं ब्रह्मनि गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय मुसलपुरनि डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव लांनाय जादों।
मरिगाव जिल्लायाव नेशनेल हेल्थ मिशन सुंद'यै NHMनि सानै मावफारिया हमजादों। राङारि बेले-बेजे खालामनाय एबा जाख्ल'नायनि दायाव हमजादों मरिगाव जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ अफिसनि सानै NHM मावफारिया। बबेखानि हमजानाय सानै सोरखारि मावफारियाखौ साहिद तिलक हेम्ब्रम गुनाभिराम सिभिल हस्पिटालनि ब्लक एकाउन्टेन्ट तालुक देखा आरो टेम्परारि वार्क रबिन आलम होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला तालुक देखा आरो रबिन आलमआ जननो सुरक्षा योजना JS-वाट बिथांखिनि 1 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव हमजादों। सावस्रि बिफाननि बै सानै मावफारिया JS-वाट बिथांखिनि 1 कौटि रांखौ गुबुन गुबुन आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव सोनानै गावसोर जादोंमोन। बेनि सायाव माखासे मुलाम्फागिरिफोरा अजद होनायनि उनाव मरिगाव जिल्ला खुंथाय नायबिजिरनो जागायो आरो मरिगाव पुलिस थानायाव केस थिसनो। बेनि उनाव दिनै पुलिसआ JS-वाट बिथांखिनि रां जाख्ल'ग्रा सानै सोरखारि मावफारियाखौ एरेस्ट खालामो। मख'नो गोनांदि बे जाथाया मरिगाव जिल्लायाव बयखौबो सोमोनांहोदों आरो बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। काछार जिल्लायाव आरोबाव सासे नकल डाक्टार हमजादों। गंसे फार्मासिनिफ्राय हमनो हादों नकल डाक्टारखौ आरो हमजानाय बै नकल डाक्टारखौ रसन आली होननानै सिनायथिनो हानाय जादों। रिपर्ट बादिब्ला नकल डाक्टार रसन आलीया काछार जिल्लानि रंगिरघाट ओनसोलनि आफराज मेडिकेल हल मुंनि गंसे फार्मासियाव आयेन बेरेखायै प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन एबा बेमारिफोर नायगासिनो दंमोन। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला रसन आलीया गोबां दान सिगांनिफ्रायनो लाइसेन्स मोननाय डाक्टार होननानै फाव खालामबोगासिनो दंमोन। फार्मासिनि सिङाव थानाय मोनसे फिसा खथानिफ्राय बेमारिफोरखौ नायगासिनो दंमोन आरो मुलि लिरगासिनो दंमोन। माखासे बेमारिफोरा बिनि रोंगौथिनि सायाव सोंथि सोंनायनि उनाव आरो मावख'गिरिफोरनो खौरां होनायनि उनाव पुलिसआ संदाननानै नकल डाक्टार रसन आलीखौ हमनो हायो। हमजानाय समाव रसन आलीया बेमारिफोर नायगासिनो दंमोन। बबेखानि सावस्रि बिफाननि नायबिजिरनायाव रसन आलीया भेलिड मेडिकेल डिग्री आरो रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ दिन्थिनो हायाखैमोन। रिपर्ट बादिब्ला काछार पुलिसआ नकल डक्टर रसन आलीखौ जिम्मायाव लानानै नायबिजिरनो जागायदों। बिश्वनाथनि लक्ष्मी फुजा मेलायाव फुंनि समाव सासे लाइमोनखौ गोबौ देगारजों खास्रि-बिस्रि सुथारदों। बोलि जानांनाय सुबुंखौ सतिया नुरपुराव थानाय टुवेल आली होननानै सिनायथिनाय जादों। जायगानि नुनाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला जेब्ला सातिया मिलनपुरनि गुबुन सासे सेंग्रा आलिया टुवेलखौ दुथांफोरा मानसिफोरनि सिगाङाव सिखाजों गाग्लोबो अब्ला मोनसे बाथ्रा दान्थेलायनायबो जादोंमोन। बाहागिफोरा आलिखौ देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोनब्लाबो गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव जिउ गोमायो। आलिनि गोथै सह दासान्दि TMCHआव दं। बे जाथायनि उनाव 100निबो बांसिन सुबुंफ्रा बिश्वनाथ सारियाली पुलिस थानायाव थुबुर जाहैनानै गुबै दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनो थाखाय गोख्रों दाबि खालामो। बबेखानि बे जाथाय जानाय समाव आलिनि गोथै सहआ जाथायसालियावनो 40 मिनिटसो थाबाय थादोंमोन आरो फुजा कमिटिया जेबो आखाय होआखैमोन। थैनाय नखरनि सुबुंफोरा बेखौ सोलो खालामनानै बुथारनाय जादों होननानै अजद होदों। आथिखालाव बिबानगिरिफोरा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। आसामाव गुबुन हादरनि नोगोरारिफोरा बिसायख'थियाव बादायदों आरो गुबुनारि होननानै फोसावजानाय माखासे सुबुंफोरा पासपर्ट दिहुनना लादों। बे बाथ्राखौ बुंदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि बिप्लब शर्माया। बबेखानि आसामनि भटार फारिलाइयाव गुबुनारिफोरा हाबसननायनि थाखाय आसामनि भटार लिस्टआव इन्टेन्सिभ रिभिजन एबा SIR सोदांनांगौ होननानै बारग' बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्माया दाबि खालामदों। बिप्लब शर्माया बुङो दि 1979 मायथाइयाव जेब्ला मंगलदैनि भटार लिस्टआव गुबुनारिफोरा हाबफैदोंमोन बै समाव आसाम आन्दलना जागायदोंमोन। मिरु मन्थ्रिफोराबो आसामाव गुबुन हादरनि सुबुंफोरा हाबसनफैनायनि बाथ्राखौ पार्लियामेन्टआव बुंथिदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।